खुलुमबाय गासैनिसिमबो फिन मोनाबिलिनि गोजोन हामग्लायनाय बावहरबाय दायो दिनै आरोबाव फिन दोंसे सुंद' सल' लानानै फैदों आङो बे सुंद' सल'नि मुङा जाबाय बिबारि बिदिब्ला जोङो सुंद' सल'खौ जागायनोसै बिबारि रुमबां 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 बै थालिनि जोलैफ्रा बहाथो खारजोबखो सानजुथिर बुब्लि सावन भाद्र दाननि सान्दुं थिं थिं बोथोर थांखु नायै नायै फैनाय लख्राया सान्दुंनि दुंनायजों गोलोमगुलायदों गामाखालिनि बादिनो दिनैबो लांगोनानि हख्लाखौनो बारनो हायाखिसै लख्राया ओजोंहाय दैखराव मैगं सुबाय थानाय बिसि रुमबाङा लख्रानि राव खोनानानै हाखु दाखु खारबोदों न'नि लांगोना फारसे गोदोना बुंजासे लोंनानै फैलायबाय बि होननानै दिनैबो सान्दों रुमबाङा लोङै लोङै गोग्लैना थायोना थैदोंहाय आंहा हले नायनायाव गैखाथारा बे फाफि बोरायखौ सिरि सिरि खुगा सिङावनो बखिखोमादों रुमबाङा नाथाय थासारिया गामाखालिनिख्रुइ जोबोद जुदाथार लख्रानि खुगा गन्थंफ्राव दिनै जौनि मोनामनाय गैया गामाखालिबा बिसिखौ बखिबाय थाग्रा लख्राया दिनै बांद्राय बखियाखै मेगन खोमा गन्थं जाहाबलायजासे नायहरदों लख्राया गावनि बिसि रुमबांखौ दान्दिसे दोम थाद'नानै न'नि उसुं खनायाव जिरायफैफिनदों लख्राया थारैनो दिनै रायजोफ्रा मा थांखि लामारखो बाथ्राखौ जोबोद मोनथिनो लुबैदों रुमबाङा नाथाय थिं थिं सान्दुङाव गोलोमदै मोनामगुलायना मोखां गन्थं जाहाबना फैनाय फिसायखौ रायदावनो गोहो मोनाखिसै रुमबाङा दाहाय मोनायाव सान्थियै जिरायनानै जाखां लोंखां उन्दुनाय समाव सोंसिगोन दे होननानै सानदों रुमबाङा अब्लानो खनसे गोलाव हांमा सुरनानै खोथा जुरिदों लख्राया गैला गैला बुंनो आरोबाव जेबो रावानो थाबावाखिसै सोरांबानो मालायनाव खामला मावनानै जानांनाय बिफा बोरायखौ रावनोबो खोमा गन्थं दिन्थिनो हायि खालामबाय सालिया उफ गसाइ बाथ्राखिनिखौ बुंखांना फारनै आखाइजों खर' खुरै खुरै उदां अख्रांखौ खनसे नायहरनो नाजादों लख्राया नाथाय अख्रांनि सोमखोर गाबनि गेजेराव गावखौनो दांग्रोमनो हायाखिसै लख्राया बियो जेसेनो गोजौथिं नायदावदों एसेबांनो उखुन्दैजों साग्लोबनाय बायदि मोनदांदों गासैबो अख्रांखौ जावैसो मेरगाया बिबारिखौ हाबा लानो राजि जाबायना जायाखिसै बिफा मा थांखि लाखो दिनै रायजो राजाफ्रा दिनैनि बिसारा मा जाखो मोनथिनो लुबैथारनाय नोजोरजों नायहाबदों लख्रानि मेगन थाइनैयाव रुमबाङा नाथाय लख्रानि थाइनै मेगनजों मोदै ज्राम ज्राम बोहैहां जानायखौ नुनानै बिखा खायसिब मोनखांदों रुमबाङा माथो थांखि लाबावनांगौ जा जानांगौ जानानै थांबाय नोंनि थाखायनोथ' बिदि जानांबाय बिमा मोजांब्ला फिसाया खि गाज्रि जायो गावनि जाहाबनाय मोखांखौ लानानै उसुं खनायाव लामनानै दोननाय गामसा सुरिखौ फाखोनाखङाव एथेबना लानानै लं लं थाबायलांदों दैखर फारसे दान मोनब्रैसो आगोलनि बाथ्रा अब्ला बिबारिया क'क्राझार टाउनाव थाफैजेनगोदान उन्दैनिफ्रायनो एम ए फरायनो मिजिं फिसिखोमानाय बिबारिया देग्लायबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फरायनो मोननायनि खाफाला जुफियाखिसै थेवबो जुजिनायखौ नागारथाराखै बियो गावनि लुबैनाय इउनिभारसिटियाव फरायनो मोनाखिसैब्लाबो गुबुन फारसेथिं खाफाल गेवदों बिबारिहा मानोना देग्लायनिफ्राय क'क्राझार इउएन एकाडेमियावबो बर' आयदायाव मेजर लानानै फरायग्राफ्रालायनो बेहायबो एम ए फरायनो खाबु मोनसिगोन जेराव खाबु मोनो बेहायनो बारसोमग्रा बिबारिया देग्लायबो बे खाबुखौ नागारथाराखिसै क्लास जाथ'यैनि बिबारिया गावनि कलेज फरायजाबनाय लोगोनि न'आवनो थाद'दोंमोन साननैसो क'क्राझार थाफैनानै सोलायथारबाय बिबारिनि गाननाय जोमनाय फाव फेशन रायज्लायनाय स्टाइलफ्रा गामियाव थायोब्ला जेरबायाव दख'ना गाननानै बेरायग्रा बिबारिया दानाबा दख'ना गाननो लाजियोसै न'आव खामानि मावोब्लाथाय थिखिनियाव खारखोदावना लानाय बिनि खेंख्रा लिंलिं लांलां खानायखौबो क'क्राझाराव फैग्रोमोना गरायनि लान्जाय बायदि गोलाव गुसुं गोजौ गाहाय सिनख्लाबना
लाफैबाय। आथिङाव हिल सेन्देल गाननो मोनाब्ला गावखौनो जाम्बि बायदि सानफ्लांलायथारो बिबारिया। सानसेखालि टाउनाव थांनायाव हरखाब मोगा-मोगि जाफ्लांदों बिबारिया मेरगमजों। जुलि जानो बैसो बारग'खानाय मेरगमाबो सिख्ला मोजां नुब्लाथाय नायथाबनायाव हले खम नंखाथारा। इ-रिक्सायाव गाखोलांबाय थानाय समाव मेरगमा नायगोमोफ्लांदों गाव गाखोनाय इ-रिक्सा फारसे गाव गाखोनो आवगायबोनाय सानै सिख्लाखौ। बिसोरनि गाननाय जोमनाय देलायफबनायखौ नुयोब्ला सेंग्राल' नङा, दा मुगानि बोराइफ्राबो नायगोमोफ्लांखागोन। आयौ आयौ गुमैसो माथो, हाबाब सेंग्रा नुथारदोंहाय गुमैखौ। गावखौ मोदोम बुज्राबलायना राव होफैनाय सिख्लानि गुरै राव खोनानानै बागदावहांदों मेरगमा। फारनै आखाइ हाख्लाबलायनाय गस्ला गाननानै हान्थु लोमै सर्ट स्कार्ट गाननाय बिबोनां बिबारिखौ सिनायनो हाखाथाराखैमोन बियो। मास्टार मानसि नालाय मेरगमा लाजिनायबो मोनदों। फानथाब फानथाब ड्रेस गाननानै गावजों मोदोम आखाइ नांजाबलायजासे बिबारिया गावनि सेराव जिरायफैनायाव। मेरगमजों लोगोआव थाफानाय लोगो मास्टाराबो सुखुवा बुखुवा मोनथारदोंमोन जानांगौ। मानोना बर' सिख्लाफोरखौ बिदि आदै नुजालायनाय ड्रेस गानब्लाथाय रागायानो थिखिनियाव दावखोथारो बिनाबाथाय। न'खरनि मोजां गाज्रि जेबो सावरायलायनाय जायाखिसै बै दिनखालि मेरगम आरो बिबारि मोना। गोदो गावहा कलेज फरायब्लाथायसो गावनि बिब'नि न'आव दान मोनसे गाहाम आलासि जाहैयोमोन बिबारिया। गावनि न'आव सेंग्रा मानसिबो थानायलाय बांद्राय सिथिं सिथा दाखालाम बुंनायखाय एसे खमायबाय बिबारिया बिगुमैनि न'आव थांनायखौ। थेवबो माब्लाबा माब्लाबा भिडिअ' कलफ्राव रायज्लायहरो बिबारिया बिब' रुफालि आरो बिगुमैजों। बै समाव गावहाबो एसे उन्दैमोन नालाय बिगुमै उन्दै मेरगमजों बारा रायज्लायनाय जाबाङामोन। न'आव थाब्लाथाय ना थथा बायदि सिरि सिरि थाग्राखायनोथ' एखमबा एखमबा दा समनि बिबारिखौ नुनानै जोबोद सोमोनाङो मेरगमा। बिबारिनि जारौ महरा मेरगमनि गोसोखौ एखमबा एखमबा एवथुफैग्रा जाबाय। अरनि खाथियाव थायोब्ला सोराबो गलियो होननाय बादि हाबा जानो बैसो बारग'लांनाय गुबुनजों कर्ट मेरेज खालामखानाय मेरगमाबो बिबोनां सिख्ला देरफुहांनाय बिबारिखौ सिरि सिरि मेजेर खोमाबाय। गावहा बोसोर मोनसे आगोलावनो टेटनि साख्रिनि थाखाय क'क्राझाराव थाफैनांदों। टाउनावनो लजिं थानानै थायो नालाय माबा मुवा बेसाद नांगौ जाब्लाथाय टाउनाव थांलाबायबाय थानाय जाखायो। बेखायनो टाउननि खना खनला गलाफोरखौ सिनायजोबनाय जाबाय मेरगमा। सम सम बिबारियाबो दानाबा टाउनाव मुवा बेसाद गोनांथि जाब्लाथाय बिगुमैखौ लानानै थाङो। बिगुमैजोंनो आथा सिथा बेरायहैयो। लासै लासै बिबारि आरो मेरगमनि बिबोनां सोमोन्दोआ मोजां मोनलायनायनि सोमोन्दोसिम सोलायलांबाय। गावहाबो क्लास जाबाय नालाय बिगुमै मेरगमानो बिबारिनो मोनसे रुम नागिरनानै लजिङाव दोनबाय। नाथाय बिबारिया गाव हारसिं लजिङाव थानायनिफ्रायनो बिसोरनि थांलाय फैलाय खालामनाय बेरायनायफ्राबो बारानिफ्राय बारा जालांनो हमबाय। नाथाय बिसोरनि बिदि सोमोन्दोआ बारा गोबाव जोरनानै थायाखिसै। दान मोननैसोनि उनाव बिबारिया गावनि न'आव थांदोंमोन गावनि लेखा लायनो। नाथाय देहा मोजां नङैनि सप्ता मोनसेसो न'आवनो थानांबाय बिबारिया। बिबारिनि देहानि मोजां नङैलाय मेडिकेल टेस्ट खालामनायाव मोनथिबायदि बियो सासे गथ'नि बिमा जानो थांगासिनो। बिबारिया क'क्राझाराव गावनि लजिङाव फैयैया गोबाव जानायलाय जेब्ला मेरगमा गामियाव बिबारिमोननि न'आव थाङो अब्ला बिबारिखौ बिदि हालोदाव नुहैनानै गावखौनो हायाव दं ना अख्राङाव दं थालखौनो मोनाखिसै बियो। जोमै गैयै अखोराङाव सारन्थाइ गावफैनाय बायदि मोनलायथारदोंमोन। गामिनि रायजो राजाफोरनि नारसेबनायाव मेरगमा बिबारिखौ हाबा लानोबो राजि जाखाबायमोन। बिबारिनि अननायाव मेरगमा बावनानैनो दंमोन जे गावहा कर्ट मेरेज खालामखानाय सासे सिख्ला दंमोन। मेरगमनि बिबारिजों हाबानि खालार थि जाखानाय रादाबखौ मोननानै बै सिख्लाया मेरगमनि न'आव खारसनफैबाय। बेयावसो जागारबाय बिबारिनि जारलाया। सिख्ला बैसोआवनो देहायारि सोमोन्दो लाखिनायनि साजाखौ बिबारिया हारसिंनो रुजुनांसिगोन नामा? सोंथि जाखांदोंमोन बयनिबो गोसोआव। रायजोनि बिसारखौबो उल्थासो खालामनाय बायदि मोनबाय बिबारिया। लिगेल आयेन बायदियैथ' नै बिहा कर्ट मेरेज जाखानायनि फोरमान बिलाइबो दंखायो। बिदियाव
जों रायजो राजाफ्राबो मालाय रोंखा राखा मानसिनो माबोरै नारसिननानै नोंखौ हाबा हरनो? गावबो टाउनाव थाहैनानै सोर पापिनि फिसाखौ उदैयाव लानानै फैफादों? दा मालाय गुबुन हिनजाव थाखानाय सेंग्राखौ फोरमान गैया माया देखायना होयोब्ला मालाय जों मालाय माबोरै गनायनो? गामिनि गावबुरानि बाथ्राया खोमायाव थिर हाबलांनाय बायदि हाबनानै बिखाखौ सिंखावलांनाय बायदि मोनबाय बिबारिया। खनसे नङा खननै नङा, जेबो फोरमान होनो हायैलाय बियो रायजोनि मेलाव जेननांबाय। बिबारिनि कुथार कुथार खावलायनायाव मेरगमा दिनैनि जोबथा मेलाव बिबारिखौ सिन्दुर फुननो राजिबो जाबाय। नाथाय मेरगमनि सहाय हायै बुंनाय बाथ्राखौ गनायथावै मोनदोंमोनब्लाबो गनायनानै लानांबाय बिबारिया। नोंनि सनमानखौ लाखिनो थाखायल' आं नोंनि खाफालाव सिन्दुर फुनगोन बिबारि। नाथाय आंनि बिसि होननानै नों आंनि न'आव मालाबाबो थानो मोननाय नङा। नों नोंनि न'आवनो थानानै बे पापनि जिनिरखौ सुस्रांनांगोन। राहा गैयैनि रायजोनि बिसार बायदि आरो मेरगमनि बाथ्राखौ गनायना लानांबाय लख्राया। नाथाय बयबो बिबारिखौल' गाज्रि बुंनानै रायबाय जेन' मेरगमा जेबो दायानो गैया। बिबारिनि गोसोआव मेरगमनि फारसे मुगैनाय हाबनानै थाबाय। थारैनो मेल डमिनेशन ससाइटियाव जों दाबो दंमारो सानफ्लाङो बिबारिया दानाबा। बिबारिया दा गावनि बिफानि न'आवनो दंसै। बिबारिनि थाखाय लाजिनांनानै लख्राया दानाबा गोदोना बुंजासे जौ लोंखांब्लासो न' लाफैयो। दिनैबो बे एखे थासारिखौनो खालामफैगोन सानदोंमोन रुमबाङा लख्राखौ। नाथाय दिनै मानो जौ लोंनानै फैमाराखिसै लख्राया? बे खोथाखौ साननानैबो फिन दिहुननो हायाखिसै रुमबाङा। अराव जानना दोननाय मैथा बांगालजों हाखरनि सारना दोननाय ना फिथिख्रिजों संनाय ओंख्रिया गोदौख्लाय लांजोबबाय। रुमबाङा नाथाय थालानो गैया। दैखरनिफ्राय दुगैखांनानै लख्राया दाबो ओंखाम खुरनो जायाखै नामा होनना बुंहरनायावसो थाल मोनखांना इसिं न'आव खारलांब्ला नुबाय जे ओंख्रियानो रानथाबलांजोबबाय। नाथाय बियो न' सिङावनो गान्दु गोबानानै हांमा सुरै गाबगासिनोमोन। थारैनो बिबारिया दिनैसो बुजिबाय हाबानि आगोल गावनि गोथार बिबार बायदि देहाखौ जोथोनै लाखिनो रोङैनि साजाया एखम्बा माबायदि सहाय हायै जायो। बिदिब्ला नोंथांमोना बे सुंद' सल' बिबारि बेखौ खोनासंबाय। बे सल'खौ लिरनायनि मेन खोथाखौ आं बेवहाय दा एसे बुंनो नागिरदों। दायो जोंनि ससाइटियाव जों नुनो मोनो जोंनि माखासे सिख्लाफ्रा बर' हारिनि गेजेरावल' नङा आरो बियो गुबुन गुबुन जाथिनियावबो बिदि जायो प्रब्लेमा। खिन्थु मा जायो सिख्लाफ्रा बिदि बायजोआव थाङो माने स्पेसियेलि दायखौ सिख्लाफ्रासो रुजुनांगौ जायो। जि खामानि मावाथों मानो जि प्रब्लेम जायाथों मानो लास्टाव सोर ब्लेमखौ सोर मोननाङो गासैबो ब्लेमखौनो जों माने आइजोफ्रा रुजुननांगौ जायो। सेंग्रा दायाथ' सानैनिबो दंमोन बेवहाय। बिबारिया जुदि बिनि बिगुमाया बिखौ जुदि बिजों जुदि मोजां रायज्लायामोनब्ला मोजां सोमोन्दोआव फैयामोनब्ला बिबारियाथ' फर्स खालामनानै लानो हायामोन नङा होमब्ला? थिग बिदिनो मा जायो जोंनि ससाइटियाव बिदि माखासे प्रब्लेमफोर माने जागासिनो दं आरो बेखायनो जोंनि आइजो माहारिया स्पेसियेलि सांग्रां जानाया मोजां आरो जाहाथे बेफोरबायदि प्रब्लेमाव गोलैनाङाथों बिबारि बायदि जानो नाङाथों बेनिखायनो माने बे स्ट'रिखौ लिरनाय जादों आरो जों जे जोंनि बे ससाइटियाव जे दाबो हौवाफोरखौ बा हिन्जावफोरखौ लानानै फारागथि साननाय फारागथि बुजिनाय बेफोर जे जोंनि समाजाव दाबो दङ बेखौ माने नुनो मोनो आरो जेनेबा बे स्ट'रियावहाय। खिन्थु लिगेलि नायनो थाङोबा गोरोन्थिया गेजेराव बिबारिया हाबसनफैनाय बायदि जाबाय। होमब्लाबो जे उनाव जिथु रायजो राजानि मेल बिसार जानानै थांनायनि उनाव रायजो राजाफ्रा बांसिनै बिबारिखौ दुसिबाय बिबारिखौल' दाय होबाय बेखौ नायनो थाङोब्ला जों नुयो मेल डमिनेटेड ससाइटियावनो जों एक्सुवेलि दाबो थांनानै दंमारो नामा बिदि माखासे कुइसन जाखाङो आरो बेखायनो मालायजों बिदि बुंजानायनि आगोलावनो जों गावबा गाव सांग्रां जानो नांगौ जाहाथे बेबायदि खैफोदाव आरोबाव जों गोग्लैफिना जाहाथे जोंनि लाइफआव बिदि प्रब्लेम फैया। बेखायनो जों गावबा गावसो सांग्रां जानांसिगौ आरो बेखौनो बुंनाय जादों। जुदि बे स्ट'रिया सोरनिबा लाइफजों गोरोबदोंबा आं निमाहा बिनाय थाबाय। बेयावनो जों आंनि भिडिअ'खौ बेयावनो दोनथ'नोसै। गासिबो मोजाङै मोजां थानो हाथों गसाइनि अननायाव। बिदिब्ला भिडिअ'खौ बेयावनो स्टप खालामथ'नाय जाबाय दिनैनि थाखाय। नेक्स्ट टाइम आरोबाव आङो बिदिनो सुंद' सल'फोर लानानै फैबावगोन। मोजां मोनोबा नोंथांमोना भिडिअ'खौ लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय आरोबाव चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय।